Hello, खुलुमबाय आंनि जय नार्जारी YouTube चेनेलाव दिनै आरोबाव गोदान भिडिअनि थाखाय आं खुलुमबावबाय बयखौबो। आङो दायो बङाइगाव फैगासिनो दं सापागुरिनिफ्राय आङो दा थांगोन क'क्राझार। बेनिफ्राय जोंनि ब्र'बो दङ, नै सारबो दङ। सार दिनै माबायदि मिनिनाय मोनसे मोननायसैलाय दिनै एकदम नेनानै थादो। दा नोंसोरो नुगोन मिनिनाय सिलाय क'क्राझार थांनानै आर्मियाबोथ' ओरैबायदि इन्टारेस्ट बेरायबाय जों सानैजों बेरायदों। औ एकदम मजा बाइकआव बेरायनाय इन्टारेस्टलै। क'क्राझाराव 9टासिम थादों जों। थादों एकदमबारे गोसोफ्रानो ओरैबायदि सान्थि मैयानिथ' दिना बेलासियाव ओरैबायदि हेभि खामो बाइकआव साला रयेल एनफिल्ड हिमालयानजों गोदोर बारजों जाबजों गोजोनल'। संसारा बिदिनोसै, बेफोरबायदिखौनो इन्जयमेन्ट लानो रोंनांगौ लाइफआव। बेफोरसो लाइफआ। नंगौ दुखु सिन्था टेनसन लाबाय थाना लाब गैया। दुखु सुखुआ अरायबो दंखायो। औ खुसियै थानाया साबसिन। बयबो मिनिनायनि मोनसे माबा खोनासंनो मोनगोन दसेनि उनाव बिसोरनो देखायगासिनो दं। मानसिखौ लोगो हमहैगासिनो दं। औ जों ज' थांखागोन थांनायाबो। बेखौ सिनायखायो बयबो, फेमास खायो मिनिनायाव देन्जार गावलायनायाव दा लोगो मोनगोन र'। बैयाव नेगासिनो हिमालया हटेलावहाय। बेनिफ्राय डाइरेक्ट बेखौ लानानै जों क'क्राझार थांनोसै। बाजै हटेलाव ओंखाम जानानै फैनोसै दा हराव। दिनैबो 10ता 11ता जाबोखानायलाय। जाखागोन सार जाखागोन। दाथ' बेयाव भिडिअ'खौ खालामनो मोननाय नंला, पुलिसफोर दं नै। थांगासिनो दं हाइवे रड। लामाया फ्लाइअभार गोदान बानायगासिनो दं, दाबो हायाख'। बे हाबायथाय ओरैबायदि मोजां जासिगोन ना, नैबे सापागुरि फ्लाइअभार हाबायथाय बरियाल' जानोसै। वाव, नै बेनो गोदाना बरियालै। गारि गैखाया हाखर ओरैबो हाइरड लुना होनांगौसोमोन, लुना हायाखै दाबो। ससेयावनो ओरैबायदि ट्राफिक जाबाय आरोखि ना। नै आयौ मा खालामबावनो, नैबे ब्रिजआ हायाखै नालाय, बिनि थाखायनो ओरैबायदि खस्थ' जायो आरोखि ना। नै दहाय नोंसोरखौ बुंगासिनोमोन दा, मानसि सासे लोगो हमनो फैदों होननाया जोंनि बिथां सारखौ। एखेबारे गारिया दा गोमखावलांगोन आरोखि क'क्राझार मोनहैसान्दियाव। बेफ्रुनोबो हागौ ओरैबायदि गोमलांसिगोन आरोखि ना। दाहाय नायलां जाबाय मानसिखौ आं नोंसोरनो देखायनि, अब्ला नायलांदो दै लोगोफोर। ओरैबायदि इन्टारेस्ट जागोन दिनैहाय, ओरैबायदि पार्टि दङ, ओरैबायदि बेरायनाय दङ, ओरैबायदि इन्जयमेन्ट दङ। दा बुंसै अब्ला नायदो नै आंनि इउटुब चेनेलाव, जय नार्जारी इउटुब चेनेलाव बिराद खुलुमनाय जासिनाय बावहरनाय लाबाय। नोंनि चेनेलाव आंखौ देखायनायनि थाखाय जोबोद साबायखर आंनिफ्रायबो, गोसो गोरबो आमायथुनिफ्राय। दा रायलायफिनगोन र', जाग्रोनांलाबायगोन दा। आगर खावा खाम बिसर होननाया जाहैनायसै। जाग्रोनि ना जानाया सिगांग्रोखा। खोनाखाबाय दा, गारि माने गोमखावलां, गारिया बेफ्रुनांगौला लामा ससेयावनो सेस थाबायनांगोन, उफाय गैया क'क्राझार मोनहैसान्दियाव। क'क्राझार थांगासिनो दं नै जोङो क'क्राझार। नै गारिया माबायदि जाखो, आइया सेबथा आरोबा जेबो जायाखिसै। जोंनि नै क'क्राझार थांनांगौ लामायावसो बिदि जानांगौ नालाय। नायलाय मा जागौमोन, ब्रिज दंमोन। थांखानायमोन जों, थांखानायमोन इयावहाय। ब्रिजखौनो बारबोबाय गलालै, आरोबा गारिया हेभिखायसोलै, माला सेस जागौमोन। जाबायमोन नै टायारा। बेयो खनसे खालि 1.5 कोटि खामायदों। दंफैयो नै दिनैहाय एसे टाइम पास, ओरैनो इन्जयमेन्ट, जास्ट ओरैनो बेरायनो फैदोंमोन। बेयावहाय हटेलाव एसे हाबनायसै, जानायसै, बेरायलांनायसै। दाबानि नामाखौ नायना लादो, खुसि हटेल ना। नै बेयाव एसे हाबनायसै,
हाबनानैहाय बिदिनो जुसफोर लोंनायसै माबा माबि जानोसै बास नायलांनानै जाबाय आं देखायगासिनो दं नोंसिनाव नै मै बेदर इयो मै बेदर साना आरोखि ना नै मै बेदरा ओरैबायदि गोथाव बरियाल' जाखादों जोंनि एम्बु बेदर नैबे एम्बु बेदर नै पापर मै बेदर जाखांबाय नै जों एम्बु एबार एम्बु ini lo पापर नै आरोबाव नै दानो आरो बिनि उनाव आरो फैबावगोन आरोबाव फैबावगोन एम्बुआ आयै नै जोङो सारा फन फैलायबाय हायथा सफैबाय दा क'क्राझारनिफ्राय ओंखारबाय ओंखारनानै आरोबाव बहा बेरायहैनाय जाबावो बोरैबाला जों हटेलाव जाबावनो हागौ नायलांदो आरोबाव जिखुनु जोङो जाला जाबाय जाला जायैला भिडिअ'आ आरोबाव लावबावगोन नायलांनानै जाबाय लोगोफोर जों ज' लोगोफोर गारि गंब्रै जाबाय लोगोफोर लोगो मोनबावबाय माने एखेबारे इन्ट्रेस्टआनो बेलेग आरोखि ना ज' बेरायबायथाय वाव नाइस ini unnaयाव आदानि unnaयाव बाजैनि बानायनायनि आखाइनि मोनगोन आं केस नायगोन जाबाय नै आरोबाव नायबावबाय आरोखि ना डाबल ओरैबायदि गोथाव नालाय नै जोङो आसोला दा हरफिननाय दे नोंनाव दे डाबल आरोखि ना नै दा हरगोन ओंखाम जानायसै नै ओंख्रिया दालि अनला लाब्रा बानलु थफा अमा बेदर गोरान पापर ना बाथोन एकदमबारे जिहोजोबसै टेबोलखौनो बुंहरजोबसैलै ओमफ्राय जिहोजोबखानायसो होनखाबाय दा जानाया ओमफ्राय नै मामाया मामाया नै मोजां गोथावल' नुखाबायलै नै मा जायो देलायस्रियाव जागासिनो जोङो जानोसै जाजेनबाय अमा गोराना केलहांनाय अमाया लकेल फोराननाय फोराननाय बरियालै जयाबो होबाय नै नार्जि लाबोबाय नै नार्जिया नै नार्जिजों अमानो जानायसैलै जोङो सारमोना नै थख्लायबाय जानाया नै आरो जालालै लागा उदैया जालालै उदैया जोबजोब्बायसो बबेयाव हाबफैब्लांदोंब्रा जालालै नैबे अमा बिदै ओरैबायदि ओंख्रि जबरदस्त लाबोनाय अमा ओंख्रि नै बरियालै नै बेदरानि फिसा अमा दाउबो मोनबासो सानदेखै गोबां सम मोनजायो आं नैबे नार्जिजों अमाखौ लगायनाय जाबाय